आंनि राजनि मालि प्रडाक्सनाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दायो जों बाथौ आश्रम फरायसालियाव मैयानि बाथौ फुजानि जाखांना थांनायनि दिनै मा होनो खामानि मावदोंमोन। बेयाव दा बिथां सारमोना मा होनगोन बायदिसिना जानायनि लाहार फाहार खालामदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दे बुंदो दाना। नैबे जाबाय बयलार बेदर बयलार मासरुमजों मिक्स खालामनानै संबाय गाइस। दानिया सार बिथां सन्तुस्राम सियारि बिथाङा संगासिनो दङ। दालिया मोनखांबाय। दालिनि बे दालि बोखाना नायनो र'। दालि बिराद गोथाव जाखागोन ने? गोथाव जागोन रखमनो संदों गाइस। गोथाव जायाबा दा जाना नायबासो मिथिसिगोन। बे आयंबुरि दे सङो दे। साइथिंआलाय सासे सारा अमाजों मासरुमजों संगासिनो दङ। बेखौनो नायनो थांनोसै। मा संदोंलै सारा? अमाजों मासरुमजों। अमाजों मासरुमजों। नायनानै ला। हालदै होथ'वाखैनो? हालदै होथ'वाखै। दासो नै संबाय थादों। जायाखै हालदै होआखै। संगासिनो दोङो। गोथाव जाखागोन ना? जा गोथाव संखागोन आङो। एकदम रे हाइ फाइ। आखाइ आसि सोला स्लिबबायना। ओरैबायदि गोथाव। नै सारा महा हाबसोना थादों नोंलाय? खुसेर जादों सारा ने? एम सारा बिथां एम सारा। थिखांदो बेदरखौथ' बहुद थिखांगासिनो दङ। मासरुमजों बयलारजों संगासिनो दङ। इखो दा नांगौसो।